Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel खनसेनो Grade 4 आरो Grade 3 syllabus लाना फैबाय जाय एग्जामा 21 आव Grade 4 आरो 28 आवहाय Grade 3 जागोन। दा सिलेबासखौ नायनांगोन, फलो खालामनांगोन अब्लासो सक्सेस जागोन, नङाब्ला जानाय नङा। दा फरायनांसिगोन, टाइमा बारा गोबाव गैला। गासै पस्टआ दङ 26,441 आरो ड्राइभार पस्टनि एग्जामनि डेटआ हारसिं एक्सट्रा जागोन होनना बुंदोंमोन। दा नोंथांमोना नायदो बेखौहाय माबादि आपडेट फैयो। दा जायखिजाया नोंथांमोना बयबो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला आरो जायफ्रा खालामखाबाय स' नोंथांमोनाथ' गोबां सापर्ट होगासिनो दङ आरो WhatsApp ग्रुपआव नोंथांमोना जइनबो जाबाय। दा अफिसियेल साइटआव फैनानै जोङो डाउनल'ड एडमिट मोनगोन Grade 3 Grade 4 गावगाबागाव नोंथांमोना एडमिट डाउनल'ड खालाम। जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना हमना ला डिग्री पासआव आरो 8 पासआ नोंथांमोना Grade 4 आव डेस्कटप साइट खालामना ला अब्ला साबसिन पेजआ अपेन जायो आरो नोंथांमोना एडमिट डाउनल'डआव मोजां जागोन। दा एडमिट मोनिफ्रा नोंथांमोना ट्राइ खालामबाय था मोनगोन, स' नोंथांमोना फोथायना लाखि मोनगोन, जेबो नङा। दानिया जोंहा सिलेबासखौ नायनोसै फैदो। बे जाबाय जोंहा डिग्री पास लेभेलनि आरो HS पास लेभेलनि एबा Grade 3। दा Grade 3 आव माबादि रोखोमनि फैगोन एसे डिफारेन्स दङ, बेनो जाबाय HS लेभेलनि बेनिफ्राय डिग्री लेभेलनि एसे चेन्ज जादों, नाथाय टाइमा गासिबो समान। दा टाइमा गासिबो समान, 2 घन्टा एग्जाम लिरनो मोनगोन, बेनिफ्राय फुं बेलासि दङ। दा HS पासआ जाबाय फुङाव जागोन, नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दानिया जोङो नायनोसै फैदो सिलेबास एबा साबजेक्टआ टपिक्सआ माने सफैगोन। बेनो जाबाय जोंहा समाज बिगियान एबा ससियेल स्टाडिज ससियेल साइन्स दङ, बेनिफ्राय जिके दङ, जेनेरेल मेथामेटिक्स दङ, मेथ्स दङ, क्लास 10 फार्स्ट लेभेलनि फैगोन, बेनिफ्राय कुइसन दानाय जागोन आरो इसेबां गोराबो नङा। स' बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं दङ। बे रिजनिंआ जोबोर गोरा जायो खायसेनि थाखाय इजि जायो आरो बेयावनो नाम्बारखौ मोनो आरो मोना। बेनिफ्राय जेनेरेल इंलिश दङ। स' नोंथांमोना इंलिसाव मा थागोननो जेनेरेलाव हमना ला सेन्टेन्स कारेक्सन ग्रामारफोर थागोन, भइस नेरेसन नोंथांमोना मोजाङै नायदो, दे नोंथांमोना मोजां बेवहाय मोननो हागोन नाम्बारखौहाय। दा जायखिजाया जों नायगोन फै नेक्स्टआव। दा नेक्स्टआव जों मोनबाय, बेनो जाबाय डिग्री पास लेभेलाव। बेयाव आन्दायनाङा डिग्री पासनिया मोनसेल' एग्जाम जागोन। थ' बेनिफ्राय जोंहा मोनदों, दा जायफ्रा डिग्री पास मोननैबो खालामदों, HS लेभेलावबो खालामदों, बेनिफ्राय डिग्री लेभेलाव खालामदों, अब्ला मोननै एग्जाम होनो मोनखागोन, जायनि एडमिटआव मोननै दङ। स' बेनिफ्राय ससियेल स्टाडिज ससियेल साइन्स बे सेमान दङ, जिके सेमान दङ, रिजनिं एन्ड जोंहा दानिया फैबाय एप्टिटिउड दङ। अके, स' बे गोदान। बेनिफ्राय रिडिं कम्प्रिहेनसन एन्ड लेंगुवेज बे इंलिशनि जागोन, बेयाव मोजां नाम्बार नोंथांमोना कालेक्ट खालामनो हायो। स' बिनिफ्राय दानिया मेथ्स फैगोन आरो लोगोसे जेनेरेल इंलिश फैगोन। बे जाबाय क्लास 10 फार्स्ट लेभेलनि एबा 10 फार्स्ट लेभेलनि कुइसन दानाय जागोन। अके, दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ Grade 3आ। स' बिनिफ्राय जों Grade 4 आव फैबाय। दानिया Grade 4 आवबो इजि कुइसन फैगोन, एसेबां गोरा फैया। Grade 4 आव जोबोर कमन कुइसन फैयो। प्रिभियास एग्जामनि नाय, जे हमना ला जायखिजाया Grade 4 एग्जाम जानाय, हमना ला DHS दङ, PWD, जायखिजाया इरिगेसन बा इडुकेसन, बेयाव नायबानो जाबाय, कमन फैयो। स' बेनिफ्राय जोंहा सिलेबासआ माबोरै फैगोन कुइसन दानगोन, बेनो जाबाय 8 फार्स्ट लेभेलनि स्टेन्डार्ड कुइसन दाननाय जागोन, जेरावनोखि एसेबां गोरा फैया। स' नोंथांमोना मोजां फरायनांगोन। दा हमना ला बर'नि एग्जाम लिरनो मोनगोन नालाय, स' नोंथांमोना ससियेल स्टाडिज एबा समाज बिगियान नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय, मोजाङै नाम्बार मोननो हागोन। देन बिनिफ्राय इंलिश ससियेल स्टाडिज दङ, मेथ्स दङ, जिके दङ, मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं दङ। दा रिजनिंआ जेरावबो दङ, मिलायगोन। स' नोंथांमोना इउटुबाव नायबानो जाबाय, जायफ्रानोखि गोदान केन्डिडेट। स' नोंथांमोना स्पेशेल ट्रिक्स इजि ट्रिक्सखौ नायग्रो, बेनिफ्राय गोजौ लेभेलाव नायलांबाय थाबानो जाबाय। दा लोगोफोर बे नाम्बार 4नि नोंथांमोना माखासे नट्सखौ नायबानो जाबाय। जे बेयाव बुंदों गासै 135टा कुइसन थागोननो, बेयाव MCQ टाइप जागोन, 1 नाम्बार मोनगोन मोनसे हाबानो, आरो 120 मिनिट्स एबा 2 आवार्स एबा 2 घन्टा एग्जाम मोनगोन। आरो नाम्बार 5 बुंदों बेयाव नेगेटिभ गैया, माने बे एग्जामाव गासैयावबो नेगेटिभ गैया, Grade 3 आनो जा 4 आनो जा। स' गोसोबादि नोंथांमोना कुइसनखौ मोनसेबो ब्लेंक खालामनाङा, एटेम्प्ट खालामजोब, जाफ्लांबा नाम्बारखौ मोननाय जागोन। आरो जेब्लाबो जेबो एफेक्ट जाया एबा माइनास पइन्ट थाङा, नोङो जास्ट एटेम्प्ट खालाम टाइम मोनोब्ला। बेनिफ्राय मोनसे ट्रिक्सआ बेनो, हानायखौल' नोंथांमोना एग्जामाव लिरग्रोनांगौ, हायैखौ नोंथांमोना उनावहाय लास्टआव होबानो जाबाय, मानोना गोबां टाइम लस जायो, हायैखौ नोंथांमोना लिरथ'नाङा। देन हानायखौ नोंथांमोना लिरलांबाय थाबानो जाबाय, बेनिफ्राय लास्टआव टाइम थैयोब्ला लिरबानो जाबाय। स' दानिया जोंहा एग्जामा फार्स्ट जाबाय हमना ला, बेनिफ्राय सेकेन्ड स्टेज दङ, बेनो जाबाय स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट एबा पार्सनेल इन्टारभिउ बुंनाय जायो, जाय पस्टआव गोनांथि बेयाव नोंथांमोनखौ लेंहरगोन। दा जायखिजाया हमना ला एग्जाम पास जाबाय, बेनिफ्राय जोंहा स्किल टेस्ट दङ, बेयाव माबादि लेंहरो, बेनो जाबाय 1:2। हमना ला 10 पस्टआव 20 केन्डिडेट्सखौ लेंहरगोन आरो बिनि गेजेराव साख्रि मोनगोन गासै 10आल' मोनगोन, 10आ माइनास थांगोन।
मानोना पस्टआ नोंथांमोना मिथिगौ 1:2 लांगोन नालाय रेशियो दा बेखायनो 1000 पस्टआव 2000 खौ लिंहरगोन हमना ला नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बुजिबाय दा जायखि जाया नोंथांमोना मोजां होनांगोन एग्जामावहाय मोजां पास खालामनांगोन सिलेबास फकास खालामनांगोन फरायनांगोन नाजानांगोन अब्लासो साक्सेस जागोन आरो साक्सेस जाब्लासो नोंथांमोनाहाय लाइफस्टाइला चेन्ज जागोन दा बेनिसोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेट लेटेस्ट आपडेट सिलेबास वाइसआव ग्रेड 3 ग्रेड 4